खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। गिबि खौराङाव दङ, कनकेश्वर नार्जारिनि 79थि जोनोम सान फालिदों। बर' माहारिनि सिनस्रि माहारियारि आफाद एबसुखौ जोनोम होनाय एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 79थि जोनोम सानखौ दिनै रंगिना संगिना हाबाफारिजों फालियो। बिथां गेदेमानि जोनोम सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै खुंनाय गेवलां मेलाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि रनजित बसुमतारिया गावनि 2017 मायथाइयाव सुजुनाय दोंसे बेसेन बरहा खन्थाइखौ फरायथियो। बिटिआरनि एमसिएलए अमर बसुमतारिया मोब्लिबजों खामना न' खहा जाजानाय गंजि नखरनो हेफाजाबनि अनसुंथाइ होदों। थांनाय 26 दिसेम्बर खालि मोब्लिब सर्ट सार्किट जाना गंजि नखरा गोबां खहा जादोंमोन। बै नखरफोरनो दिनै बिटिआरनि एमसिएलए अमर बसुमतारिया गावनि आखाइजों अनसुंथाइनि चेक गथायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' माहारियारि आफादफोरनि साफ्रोमबो दैदेनगिरिमोननि माहारियारि बादखौ एबसुआ जेब्लाबो गोथाङै लाखिगोन, दिपेन बर'आ बुंदों। एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 79थि जोनोम सानखौ देग्लाय रामफलबिल दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय खालाइगाव गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। फुंबिलि गोथार आरजखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि सावगारियाव बिबारखौ बावजेनो बिथांनिनो आंगो बिसि हिराबाइ नार्जारिया। गेवलां मेलनि हाबाफारियाव बर'नि गासै एमसिएलए, इएम, सिएम, एमएलए आरो माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। आथिखालाव सुबुं माहारिनि थांना थानायनि जिउ लामाया गोबां जेंना जेंसि नुजादों। जानाय आदार, थानाय न', सोलोंथाइ होनाय आरो रांखान्थियारि आंखाला सुबुंखौ आरो गंसे नखरखौ नोरजिया खालामदों। बेबायदि समाव क'क्राझार सहरनि खोला फारसे गेन्द्राबिलाव थानाय बिसि फिसाय दिपाली राय आरो शिबकुमार दासआ मैखुन फिसिनाय आबाद मावना जाफुंसार जानो हादों, लोगोसे नखरखौ दैदेननो हादों। बिथांमोना बुंथिनाय बायदिब्ला मैखुन आबाद खालामना गोबां रां खामायनायजों लोगोसे गोजोननायबो मोन्दों होनना फोरमायो। बर'फोरा 1993आव बिएससि, 2003आव बिटिएडि आरो 2020आव बिटिआर मोननायनि उनावबो बर' फिसाफ्रा गोजोननाय गैया, आरोबाव फिन खुद्रिफिनदों। गोदान बोसोर 2022 मायथाइयाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारफिननो जानजि खाफ्रादों अल इन्डिया बड' पिपुल नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड आफादा। फैगौ 2 जानुवारिनि आगोलनो बड'लेण्ड रायजोनि गोजोन सावरायनायखौ सोरखारा फिन जागायफिननांगौ होनना दाबि खालामदों। मोनसे समनि एबसुनि आफादगिरि आरो लकसभानि गोलाव बोसोर एमपि जानाय सानसुमा खुंगुर बैसुमुतिरिया अजद होदों बिटिसिखौ दिसपुरनिफ्रायसो खुंगासिनो दङ होनना आरो बिटिसिखौ हिमन्तनि बिथोनजोंसो सालायो होनना बुङो। बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतिरिया प्रमद बर'खौ थांखिनानै बुंबावो, बड'लेण्ड मोनाब्ला एमएलए, एमपि आरो गावबुराबो जाया होननाया दिनै मानो बिटिआरनि सिफ जाखो? बेबायदि बड'लेण्डखौ फाननो थाखाय राजखान्थि गेलेनायखौ सापर्ट खालामनो हाया होनना बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' सावथुना मुलुगनां थाखोआव बाखनायथाव देरगानाय लाबोदों। बड' डकुमेन्टारि दि स्ट'रि अफ बुद्धेश्वरनि सायाव दिहुननाय सावथुना गल्डेन लिप इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव दिन्थिफुंनो हादों। बे सावथुना इन्डियान डकुमेन्टारि दि क्राउन वुड इन्टारनेशनेल आरो बेस्ट डकुमेन्टारि शर्ट फिल्म बान्था देरहासार जानो हादों। बे डकुमेन्टारि सावथुनखौ हाग्रानि रैखाथि, मिथिंगा अनफावरि, गावनि जिउखौ हाग्रा रैखाथियाव, जिब जुनार रैखाथियाव बाउसोमनाय फरेस्टार बर' फिसा बद्देश्वरनि जिउ जारिमिनखौ लाना बानायनाय जादों। सावथुनखौ बिथोन होदों बिशाल स्वर्गियारिया आरो दिहुनदों अभिमान्यु हाजरिका, बिश्वजित राय, पिंकु स्वर्गियारि बिथांमोना। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।